Hello everyone. ओमफ्राय नै आंहा दिनैहाय फिसा ब्लग मोनसे लाना फैबाय आरो फिसाथ' नङा एसे गिदिरानो जागोन गिदिर नामा माने एसे गोलावानो जागोन आरो भिडिअआ ओमफ्राय जोंहाथ' न'आव दंफैयो गसाइगावआवहाय ओमफ्रायहाय ओरै माबा न'नि खाथि खाला आमाइ आनैमोन ज'यैहाय जानो पार्टि जाहोनांगौ निउ इयारनि होनबाय थादों नालाय ओमफ्रायहाय ज'यैहाय जोङो माने बिबनानाव साथाम बिसालथे साथामजों ज' जानानै फिसा पार्टि होनो नागिरदों आरो न'आवनो ओरै खाथि खालानि आमाइ आनैमोन गासिबो ज'नो जानो नागिरदों आरो ओमफ्राय दिनैहाय जों मैयानो सफैदों ओमफ्राय दिनैहाय सानदेबो नालाय बेलासि बेलासि आरो रेडि खालामगासिनो दा देखायलांबाय थानि आं नायलांबाय थादो इन्टारेस्टेड बा भिडिअखौहाय ओमफ्राय हनै बेहा दासो फैगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर अननानै ओमफ्राय चेनेलाव गोदानबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार ओमफ्राय साबसक्राइब खालामना होलांदो लोगोफोर नै फिसालाफ्रा रेडि जोबखा अर्डार वंदे मातरम बिसोर बिराद मावगासिनो दं दा फंबायफोर सानै दं देरबाय ग्रेजुवेट जाजोब्बाय बिसोरो उन्दैयाव गैला ओमफ्राय नै बाजैमोननावहाय हनै बिमानैया माथो लानानै फैलागासिनो आयौ नै फिसा रेडि जोब्बाव मामि अराव थाङा मा नों संनो नागिरदों नै बसो जागोन ओमफ्राय नै जाग्राया स्पेसियेल थालिर बिलाइयावसो रेडि जाबाय ना दै एसे नै खेबनै जाबाय मोननाया मिरिया मैया दाख्लै हाबबावदों सिरि सिरिबाव हाबबाय बेना खननै नै खननै जाबाय नैबे बिब' गेदेरा मोनजाजेननाया फेसबुकनिया गोथारा हाबनांगौना बिसोर माबा दंना बिसोर होबाय थाथारना खान्दाबो मोसाग्रा जाबाय दाहाय देखायजोबनोसै आइटेमफोरखौ आं दा देखायबाय थानोसै माबाखौ ओंख्रिफोरखौ दा देखायलागासिनो मा खालामगासिनोथाय साहा फुदुंदों ओमफ्राय माबाखौ अबहाय दोननांगौ बेदर एरिफ्रा जाथांसै गोगोमनो साहा लोंदों गाइखेर साहा सिनि सारा सिनि लोङा बे मालाय सुगारनि थाखाय एसे साबधान जाखाबाय अ नै सफैगासिनो दं दामग्राया फिसा रायसिगोनसो नामा खोनायोहाय बेसरजों नाजों उनना लायग्रा ना न'आवहाय नायालाय बिदि लांदो ओमफ्राय नाखौ लांसै आं नाबो दं आरो दाउबो दं थ' आं लांगासिनो दं बोरो माबाया आं थिखोनो हाला आरो ना लादों नै आंखौ नुवासै बेदर मावजोब्बाय ओमफ्राय भिडिअआ थिखोनो हाला रोगागासिनो बैयाव संगोन नालाय बाजैमोनावहाय लांबाय थादों ना ग्रास काप लकेल टमेट' ना बेसर ओमफ्राय नै अमा देसि ओमफ्राय नै बियो दाउ बेदर ओमफ्राय नै रेडि जाहांबाय आरो संथ'वाखैमोन संनो रेडि खालामबाय नै मुला हागासिनोमोन जोंहा मुलाजों माबा अनला दाउ मुला बेदर ओमफ्राय नै आलुआ ओरैनो थास' एसे होनो नागिरदों आरो ओमफ्राय आंहा एसे हालाबायदोंमोन आरो ओमफ्राय नानिसो भिडिअखौ खालामगासिनोमोन फारसेथिं नै बिब'आ अमा एवगासिनो ओमफ्राय नैबाव लाब्रा माने साननिफ्रायनो स्टार्ट खालामखादों आरो जोङो संनाय खावनायखौहाय सान माने बिदिनो 4टा 5टा जाखाबायमोन आरो थाब जानायमोन नालाय ओंखायनो थाब संनानै रेडि खालामना लाजोबखाबाय आरो लाब्रा मोनामनानै दा गोदान मोनबाय माथो संजेननायावनो अमा दासो स्टार्ट दायो मोनजोबबाय लांसै सफैफिनबाय आंहा मामिजों थाहैनानै दाउ नाजों माबा
टमेट' बेसर लाफा नैबे हांनायनि बयलार अमा मोनबाय मोनबाय फैजोबाखै दा मानसिफ्रा फैगासिनो दं संबाय थादों जाखानाय मामिखौ ओंखाम जौहैनोसैलाय गारबोदोंसो आं फुजाजों ओंखामा दासो मोनखादों फेनजोंमोन गैया दां नै थास' बिसं जायो देन जाजाखागोनहाय नैबे हले ना जि गोथाव मोनखायो आं बेखौ संग्राफ्रा नै सानै सानै बिमानै नालाय एसे आनै रिल्सनि बिमा रिल्स बानायनानै खामायोलै बे जानो ओमफ्राय नैबेलाय माथो बाजै दावदै दावदैबो आमायनि दै लाबोबाय आं दौहैग्रोनोसै मामिखौ दा जानायासो फैयोसैलाय ना हांनाय मा जाखो एथ' गोराव हांनाया आयौ देंग्रायखाबावो नामा नैमाल' थंसे होदो नोरै मोनसे खानसे गना दंखायो नैबो गेजेराव मोनसेल' दोदो ओरै मोनसे फुरा नेगासिनो नामा बोनायनि बारिया मोनाखैलै दाबो अनलाया अरा बिदिनोसै बियो जेब्ला जाया आथियाव थानो हाया नै बेयाव जाबाय बेयो थास' आलु टमेट' नाफाम ना मेजेम बा देन्जार गोथाव जागोनहाय बेने नै आसलानो नैबावसो दं आमायमोन आनै आराम सिटार जासिगोन अमा हायजेनबाय देसि नुबाय बे समाव गोदान बोसोरनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय आरो मान बावनाय जासिग्रोबाय जे दिनै जोङो नैबे मोनाबिलि समाव नैबे गुमैनि न'खराव जोङो मोनसे नै ओमफ्राय बे जोंनि गुमै गिदिर ओमफ्राय गुमैया एसे बिदिनो जानायनि थाखाय मानि थाखाय जाहोदों मादों गावसोर जाहोदों नालाय फिसाज्लाय साथामजों बेखौनो एसे होननानै होबाय आरो जेनेबा जयै फेमिलियावहाय गोबावसैमोन नालाय ज' जालायैयाबो ज' जाहोयैया ओंखायनो ज' जाहोनाय बेखौहाय रायलायबाय आरो एसे बिखुनजो जानाय बिहाव जानाय आरो फिसाज्लाय साथाम आरो खाथि खालानि जाथि खुरमा बिराद मोजां जाखायोना बिदि फेमिलिफोर ज' जाबाथाय इन्ट्रेस्ट जाखायो आरोना ओमफ्राय नै बिस्रा अरावसो ज' अरनिफ्राय सिखारनो नागिरा बिस्रा नैबेहाथ' केमेराखौ लाजिनाया होथेगुलायो ओमफ्राय गान दामदोंमोन नालाय भइस अभार होनानै होनांबाय आङो ओमफ्राय नै फिसाज्लाफ्रा मा दावराव जागासिनोमोन जि दामखावबाय बिसोरो बयलार हांनायखौ नेगासिनो नै ज' उन्दैफ्राबो खनसेनो मोजां मोनलायबाय लोगो मोनबाथाय बिराद खुसि जाखायो नै फारसेजोंथ' होख्लायलागासिनो बिसोरो सोरबा जादों सोरबा लोंदों सोरबा मोसादों Gak ada deh. Konika. Gak ada. Mili, boleh ho? Jor se. Dibit. Wah.
गोथाव दा गोथाव थाबाय खिथादो मा हेल्दि जादो हानि गिथिखा जादो गोथाव निबाव सोर दं बेनि दादा दे फुरा इन्जय खालामखाबाय आरो ना ओमफ्राय नायदो मामियाथ' खालि गान दामनायावल'खा बेहा ओरैबायदि मोसागुलायनाय ओमफ्राय जोंहाथ' नै बिमा फिसा थांनायनि टाइम जाबाय थांग्रोनोसै मामिया जाखांखाबाय माखाबाय ना ओंखायनो ओमफ्राय नै फारसेजों मालाय इन्ट्रेस्ट खालामगासिनोमोन आंहा थांग्रोनोसै मामिखौ लानानै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आङो बाय बाय